Hi friends, खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर Happy Diwali लोगोफोर आं दं दा तामिल नाडु जायगायाव इर'ड डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय Happy Diwali नि बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय टाइम नहीं है भाई नोरा ओए कल ड्यूटी जाए भाई 2 दिन फिर बंद है यहाँ देखो हाय बोलो हाय Happy Diwali हैप्पी दीपावली एल्लार्कु संतोषम वड़क्कम बोनस मिला मिल गया कितना मिला 16,600 अबे वीडियो डाल देगा सब पर मैं उठा लूं भाई और आपको कितना मिला 10,000 और भाई को हैप्पी दिवाली यार 2 दिन कंपनी बंद लोगोफोर दिवालियाव बहा थांनानै ब्लग लाबोनाय जायो नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन जेब्ला जोंना गाबोन सानसे डिउटि दंबावो ओमफ्राय समबार मंगलबार साननैया रेस्ट मोनगोन दिवालिनि लिव नोंथांमोननो नाजानोसै भिडिअ लाबोनो नोंथांमोना अननानै लिरनानै थादो बेनो लोगोफोर दिनैनि आंनि ब्लगआ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालाम अननानै कमेन्ट खालाम माबायदि तामिल नाडुआवसो दं लोगोफोरा तामिल नाडु इर'ड डिस्ट्रिक्टआव न'खर गारनानै गोबां गोजान जायगायाव दंफैयो न'खरनि थाखाय बेनो लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआ गुड नाइट जोबनायाव लोगोफोर आं नोंथांमोननो ससे तामिल नाडुनि लकेसन दिन्थिनो नागिरदों माइ दुब्लि ओमफ्राय लामा दिनैनि फार्स्ट टाइम नालाय ओरैनो जानला जाबाय भिडिअआ नायदो नोंथांमोना लोगोफोर तामिल नाडुनि जायगाया नायदो ससे देखायनायाव Ini